खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ हाग्रामा महिलारि बिथांखौ गोख्रों बाथ्राजों सोंखारिनायखौ बे समाव नुनो मोनदों। बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंबाय थादों। थामहिनबा बिथाङा बुंथिदों जे बिपिएफ राजखान्थि हान्जाया हारसिंनो बिसायख'थि गेलेनो थाखाय थियारि आरो बे बाथ्राखौनो लानानै बिथां आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ बुंथिदों जे हाग्रामा महिलारिया हारसिंनो जाखाबाय आरो बिथांजों रावबो दैदेनगिरि बेफोरबायदि गैला। बिथाङा हारसिं जाबाय, मावरिया जाबाय, जायनि थाखायनो बिथाङा हारसिंनो गेलेयाब्ला उपाय गैयै बायदि जाबाय। बिथाङा राहा गैला हाग्रामा महिलारि बिथाङा, बेखायनो बिथाङा बे समाव हारसिंनो बिसायख'थि गेलेनो थाखाय थियारि जादों। बिथांजों रावबो गैला। नोंथांमोना मिथिगौ जे गोबां बिपिएफ राजखान्थि हान्जानि गाहाय जाय बिथांमोना गायसननायनिफ्रायनो बिपिएफ राजखान्थि हान्जाजों नांथाबनानै दङमोन। नोंथांमोना मिथिगौ जे बे समाव खाम्फा बरगयारिनिफ्राय लानानै चन्दन ब्रह्म, हितेश बसुमतारी बेफोरबायदिनो गोबां गिदिर दैदेनगिरिफोर, बे दैदेनगिरिफोरा बिपिएफ नागारबाय आरो बे बिपिएफ नागारनायखौनो बिदिन्थि होनानै बिथां इउजि ब्रह्म बिथाङा बुंथिदों जे हाग्रामा महिलारिया हारसिं जाबाय, बिथांजों रावबो गैला आरो बिथाङा हारसिंनो बिसायख'थि गेलेयाब्ला उपाय गैला होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां इउजि ब्रह्म बिथाङा। हाग्रामा महिलारी অকলশৰীয়া হৈ গৈছে, অকলে ইলেকশ্যন নেখেলিলে কাৰ লগত খেলিব? তাৰ লগততো কোনেও যোগদান নকৰে। ই অকলশৰীয়া হোৱা মানুহটো অকলশৰীয়া যাবই লাগিব, কোনো মানুহ সহযোগী নাপায় নহয়। आरो बिथां मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा बुंथिबावदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा जिएसपिखौ, जाय जिएसपिआ जाय नबखरनिया मोनसे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाखौनो गाज्रि मोननानै बिथांनि बेरेखायै बर' जोनोम जादोंमोन आरो बे बर'जों नैबे समाव जिएसपि राजखान्थि दोलो दानानै जुजिदोंमोन आरो बेफोरबायदि सुबुंखौ बिथाङा लोगो जानो नागिरदों। थामहिनबा बिथाङा लोगो जानानै बिसायख'थिखौ गेलेनो थाखाय नाजादों, नाथाय बिथांनि साननाया फेलें जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावगोरा ब्रह्मआ। आरो बेनि अनगायै बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिजेपि आरो इउपिपिएल जथाय सोरखाराव दङ। फैगौ 2026 मायथाइसिम इउपिपिएल आरो बिजेपिनि एलायन्स, बे एलायन्सआ थागोन आरो बे समाव फैबाय थानाय समाव बिटिसि बिसायख'थि, बे बिसायख'थिनि थाखायबो बे समाव हारसिङै गेलेगोन ना बिथांमोनजों ज' जानानै गेलेगोन बे दासिमबो रोखा नङा। नाथाय बे समाव हारसिं गेलेनो थाखायबो जों थियारि आरो गुबुन फारसे जों बे समाव लोगो जानानै गेलेनोबो थाखाय जों थियारि होननानै बाथ्रा बुंथिदों। मानोना बे समाव मोननै बिथिंखौबो नोजोर बोनानै इउपिपिएल राजखान्थि हान्जाया थियारि जाखानानै दं होननानै बाथ्रा बुंदों बिथां आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। দল, ৰাজনৈতিক দল ইলেকশ্যন খেলিবৰ কাৰণে ওলাই আহে। কোনোবা এলায়েন্সত আহিলে আহি গ'ল, আমিও চেষ্টা কৰিম, কিন্তু এলায়েন্সত নাহিলেও অকলে খেলিব লাগিব। অকলে খেলিবৰ কাৰণে আমি দুয়োটা ধৰণৰ প্ৰস্তুতি চলাব লাগে। কিন্তু এতিয়া কথাটো হৈছে কি, বিজেপিৰ লগত আমাৰ এলায়েন্স 2026 চনলৈকে, তো তাত আমি যিকোনো ধৰণৰ বুজাবুজি যাব পাৰোঁ। এই থ্ৰীপল এলায়েন্স, ফ'ৰপল এলায়েন্স যিটো এটা আনুষ্ঠানিকতা, বুজাবুজি আমাৰ সদায়ে থাকিব, কাৰণ চৰকাৰ আমি চলামেই, চৰকাৰ চলামেই। ইউপিপিএলৰ নেতৃত্বত চৰকাৰ চলিব আৰু ইয়াত আমাৰ বিজেপিৰ লগত যিটো এলায়েন্স 26 চনলৈকে অটুট আছে। আৰু আমি ট্ৰিপল এলায়েন্স কিবা কাৰণত যদিও নহয়, ভিতৰত আমি হয়তো বা ফিল্ডবিলাক ছাৰ্ভে কৰি চাম। অকলে যোৱাত আমাৰ বেছি ভাল হৈ আছে, আমি যাম, তাৰ কাৰণে আমি প্ৰস্তুত। বিটিসি নিৰ্বাচনতো এলায়েন্স থাকিব নেকি বিজেপিৰ লগত? এইটোকে কৈ আছোঁ মই, এইটো অকলে খেলিব পাৰে বা এলায়েন্সতো যাব পাৰে, অকলে খেলিলেও আমি প্ৰস্তুত। কিন্তু অকলে খেলিলেও বিজেপি আৰু ইউপিপিএলৰে যৌথ চৰকাৰ হ'ব কাউন্সিলত। কিন্তু হাগ্ৰামা মহিলাৰী এটা কথা কৈ আছে যে ইউপিপিএলে অকলে নিৰ্বাচন খেলাৰ সাহস নাই। হাগ্ৰামা মহিলাৰী সেইটো সাহস আছে, কিন্তু ইউপিপিএল দলৰ নাই। হাগ্ৰামা মহিলাৰী অকলশৰীয়া হৈ গৈছে, অকলে ইলেকশ্যন নেখেলিলে কাৰ লগত খেলিব? তাৰ লগততো কোনেও যোগদান নকৰে। ই অকলশৰীয়া হোৱা মানুহটো অকলশৰীয়া যাবই লাগিব, কোনো মানুহ সহযোগী নাপায় নহয়। এই নৱশৰণীয়াক লগত লৈছে। ইণ্টাৰেষ্টিংলি নৱশৰণীয়া হাগ্ৰামাৰ বিৰুদ্ধে আন্দোলন কৰিয়ে নৱশৰণীয়া হৈছিলে, অৱৰো হৈছিলে।
এই নৱবৰণীয়া এতিয়া হাগ্ৰামা বন্ধ হ'ব খুজিছে এইটো মানুহ বুজাৰ কোনো অসুবিধা নাই হাগ্ৰামা এতিয়া অকলশৰীয়া তাৰ কোনো বিকল্পও নাই অকলশৰীয়া যাব লাগিব এই নিৰ্বাচনত হয়তোবা হাগ্ৰামা মহিলাৰী নিজৰ দমত নিজৰ চিন্তা পৰিকল্পনা অনুসাৰে নিৰ্বাচন খেলিব নোৱাৰিব এই কাৰোবাৰ ইচাৰাত ইলেকশ্যন খেলিব লাগিব UPPL চৰকাৰ গঠন কৰিব পাৰিব এইটো ফাক্কা UPPLৰ নেতৃত্বত UPPL বিজেপি যৌথভাৱে আকৌ চৰকাৰ গঠন কৰিব मोनसे फोसावथाय दतमा UN एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय दतमा UN एकाडेमि फरायसालिया KG 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय लानानै फैदों UN एकाडेमि दतमा फरायसालिया KG 1 निफ्राय थाखो 8 सिमनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं बे बेसेन नाङै मुं थिसननाया मार्च दाननि 31 अक्ट'आव जोबथा सान आरो हिनजावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेलनि फेसिलिटिसबो दं नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा UN एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला 31 मार्चनि सिगां मुं थिसननो हागोन नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 7002660387 नङाब्ला 9365913183 नैबे जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन